बड'लेण्ड हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि साबा काराटे गेलेगिरि लाइमोनफ्रा खनसेनो साबा ब्लेक बेल्ट देरहासारनो हादों। गुवाहाटी फान बाजार डक्टर टियाव इनडोर स्टेडियम कटन इउनिभार्सिटियाव अल आसाम SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि बानजायनायाव खुंजानाय एडभान्स एनुअल काराटे ट्रेनिं केम्प एन्ड ब्लेक बेल्ट एग्जामाव चिरांनि साबा लाइमोनफ्रा देरहासारनो हानानै बड'लेण्ड हालामनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। आरो बे बादायलायनाय हाबाफारियाव चिरां जिल्लानि SHITO-RYU काराटे डु एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिरदाव ब्रह्मआ गेलेगिरिफोरखौ गेलेनो थाखाय गुवाहाटीयाव लानानै थांदोंमोन। बे बादायलायनाय हाबाफारियाव साबा बादायारि ब्लेक बेल्ट देरहागिरिफोरनि मुंफ्रानो जादों ब्रिंकल नार्जारी, दैदेन बरगयारी, धनिराम बसुमतारी, देदेन नार्जारी, दासरन नार्जारी।